होना हो रखर खुरजोबनाया लागाव नै आंबो थांगासिनो थाखुमा इब्रि थांगासिनो आरो बे गारि लाना फै दे लागाव ओख्लाय ओइ साला थांगासिनो एक्टरा गाव बुंदोंना फैगोनलां मोस्रोम बुथारनाय होगोन आं साला बारा गैला र' सासेल'सै नोंखौ साला देरहाबाय देरहाबाय गिजे आयौ बाला स्कुलाव थांनो गारि मा बोरमा साग्ला बायदि गाख्रावगासिनो हा गोदाव सोराव सदर बदर साला लटारि नांनाय बायदि रंजागासिनो जे है आफा एसे माबानानै माबा जानायखाय माबानायाव आरिनानै एसे माबाफ्लांदों रंजाफ्लांदों मा माबानि आरिनायाव बेलाय संला मंला दुस्थ'लरा साला स्कुलाव दाबो थांनो टाइम जायाखै नामा नोंहा आफा दिनै थांथ'ला खोमालै देहाखौ एसे माबा साख्रु साख्रा जरा गान्दै सानाय आरो माबा बिखा समफ्लफोरखौनो गैयै बादि मोनदों फां फुं फालथु नङा गथ' स्कुलाव थांनो होबा थैनो थांनो होनाय बादि मोनोना हा जायसो जाजादों बिसो मिथिगौलै मालायनि सानाय सुनायफोरखौ मिथिसारा नामाब्रा सानसेल'सो एबसेन्ट जागोन दा सानसेल' दिनै फोरोंनायखौ मोनफिनगोन नामा नोङो मिथिखागौ आं नोंनि बाहायना खालामफ्लानायखौ साला देहाखौ मोजां मोनाखै होनबाबो मानिया बियो गावखौबो र' मालाबा लोमजाबा बस्थायाव सोनासो दैमायाव गारहैगोन लाङो खेंख्रासो बुंबावदोंलै बे गथ'आ माबार ड्रेसा गाननानै स्कुलाव थांनोबा थां नङाबा बिगुर बेदलाब होजोबगोन आं बाराद्राय बारदों बे गथ'आ साला मानजा मोनबासो गावबा स्कुलनि बारान्दाखौनो गायफेरि मानसियासो थिनबाय थायो माबार थांनोबा थां 2 घन्टा थांगोन आंहा पाबजि गेलेनांगौ आपडेट होनांगौ साला गेम गेलेनांगौआव बे रगर बिफाया साला आंनि इन्जयमेन्टखौ एसेबो बुजिथाराब्रा गावखिनियाबा फांलब हिनजावनि लब आंबो र' मालाबा हिनजावखौनो जलदब लाबोना लाफैसिगोनलां दिनै सानसेखौ थाङाबालाय मा जादोब्रा हमवर्कबो लिरखायाखै दा मास्टारफोरजोंसो दुम जालायगोन ओरैनोब्लाबो जों लास्ट टेक्सटनि 3rd क्लास स्टुडेन्टखा मास्टारफोराबो मालायफोरजोंसो जोंफोरखौ रुजुना लाजि फोनांबाय थायोब्रा र' एसे खायदा बोरै बाहायनाब्लाबो थाङालासे थाथारगोनलां दिनै प्रेटेन्डिं खालामफ्लानै र' आयदैलै आयदै अरदावदों साजोबथारबाय हारा गान्थि जरा साजोबथारबायलै बेथोनिबो आयदै माबा आमायथु बिखा समफ्लफोरखौनो गाज्रि जाथारनाय बायदि मोनथारबाय आङो आयदै अरदावदों फुरा इन्जिनानो गाज्रि जाजोबथारबाय खोमालै ख्रुब साख्रा मोनजोबथारबाय आयु बिफा खोनायाखै नोङो राजाया माबा गाखोलाबायदों थलाय मा जादोंबा बे सुवाद गथ'खौ हाथारलालां स्कुलाव थांनोसो ओंखारनो होदोंमोन आङो मा जानायनि मा जालायखोबा जानो मा जालायखोबा मस्रायलाबायना दोननोसो गोसोलां बिदि गथ'खौ साला आयदै आलु जुब्बाय सरि साजुब्बाय माबा जरेद खें साखांजोबदों मोदोमानो मा जाखो फिसा मा जाखो आयौ फिसा मा जाखो मिथियालै आयै बिबुफोराव गुन्जेरानो अरहैबाय खोमा माबा खेंगेट अरदाव साखांदों आयौ नंगौना नङासै फिसा आयौ आबा सना मा जानानै हरखाबै बिदि जानो मोनखो मिथियालै आयै मानो बिदि सादों बादि नंगौना नङा सन्देहसो जालायलांबाय आङो स्कुलाव थांनो बारासो खालामथारदों बे नायलाय आयै फोथायबावाखैसो आंखौ दाबो आफाया आसलथे आं नोंसोरनि फिसा नंमारगौना नंमाराब्रा आंखौ नोंसोर खांनाय ना डाउनलडसो खालामनाय नामाब्रा माबा वेबसाइटनिफ्राय डाउनलडसो खालामजानाय बादिसो मोनलायलां आं मानोथो एसेबो आंखौ अनथारा आयौ मा मानसिखौनो डाउनलड खालामलाबायनाय फिसा अनो मेडिकेलाव लाबा जागोन बे मेडिकेल औ लाबा बिदि नागिर दोनबाय थानोसै नाङालै आयै मेडिकेलाव थाङा आङो मेडिकेलाव लांनांगौबा लामायावनो लावगोनसो आङो आयौ गिलु बालु माथो खालामनांगौ होनबालाय
बेराम जानायखौ मेडिकेलाव लाङाबा माबा सिरियाखानायाव लांनांगौ नामा? औ बोरै हामनांगौ जाखो बिदिबालाय थौ फिसा थौ आइ नाङा थां आयु गिलु बालु दानो मोसौ बोरमा थुग्रा बिजिफोरजोंसो थुलाबायगोन साया सुवा बिरि जोनाय बायदि ब्रे ब्रे थुलाबायगोन दानो थुवा दे फिसा थौ थौ माबार थौ फावथिना माबोरै हामनांगौ जाखो बिदिबालाय फावथिना नांलायला दे दा हारसिंनो हामसिगोन खोमा दासो एसे मोजां मोनहांदों आइदै दा स्कुलाव थांबासो बारा जाजानो गिदों आङो नाङा दे आबासना बिदि जानायलाय मानो स्कुलाव थांनो माबा जायो माबा बेरो बिफा थौ माबार गारियाला दाय नाङालै आयै मेडिकेलाव थाङा मानो मानिया दानो बे डक्टरफोरा हारांगा हारांगा आखाइफोरखौ लाना गोबौ गोबौ बुस्थुफोरजों हाखाव सुखाव खालामगोन अपारेसन आरि माबा खासि खालामना हरबा मा जानांगौ जाखो खालामा दे फिसा खालामा मुलिल' जानांगोन मोजां नायजाना मुलि लागोन दे आं गियोलै बे डक्टर हौवाफोरखौ सानाय सुनाय मिथिथारा बिसोरो आं न'आवनो थागोन न'आवनो नायनोबा नायफै आरो आं बुंखादों हले डक्टर हौवाफोरखौ लिंना लाबोनो मोननाय नङा बिसोरना बिराद राब जायो स्मुथ जाया आं नार्स नङाबा डक्टर हिनजावफोरजोंसो नायजागोन बिसोरनासो रुइदुब आखाइजों दांनाय बिलिरनाय स्मुथ जायो राब जाया सोरलाय फैनानै नायफैलाबायनो बेयावलाय दे होनबालाय थाथोंसै र' बिफा र' बै थाइगुरिनि लान्था मास्टारनि फिसाजोआसो गोदान डक्टर फोरोंना फैदोंनो बबेबा मेडिकेलावबो मावनो दाना बेखौनो लेंहरनो हाया दुटियाव थाङाखै खोमा फन नाम्बाराबो दंखायो दे बिमानि हा र' फन हरनि आङो अरदावदों दायो र' हर मबाइलाव थैजाहां सागोन दे थैजाहां दिगदारलै बेफोर गथ'फोरजों अरदावदों ए नंगौ दे मानसिया दंबा गोख्रै फैनो बिराद गाख्रावगासिनो गथ'आ औ मानसियालाय न'आवनो दं दंनायालाय टाउनावसो थांनो ओंखारहांदोंमोन बेयो आदसा दे माबार फैनो होबानो जाबाय हा औ दे जागोन दे सोरमोन आयै जलायफारा गामिनि मोब्रैनि फिसाज्ला सामथाया उदै साना गाखावगासिनो नोंखौसो दा नायनो लेंहरदों आयौ आं दिनै डिउटियावनो थांलायाखैमोन सुटि लानानै हा लोमजादों मेडिकेलाव लांबानो जायोना जानो आंबोथ' बेखौनो बुंहरदोंमोन माबा अख्राथारनो फिसाज्लाया मेडिकेलावनो थांनो नागिरथारानो दे आइ नोंनो थांनो थां हामा दे हामा मोनगोन मानसिखौ सिबिनायानो नोंसोरनि खामानि बिदिखायनो डक्टर फरायनो बादोंमोन आं एसेबो रेस्ट मोना गारि साबियालाय हरै जों थाग्रा रुमाव नायलाय आरो बे मुलि सप्लाय लांफायाबा आइदै अरदावदों खेंगित माबा दावख्लायलाय अरदावदों आइदै थैजाहां फिसा मोनफैसिगोन बे डक्टरा र' मोनफैसिगोन बे हनै मोनफैबायानो खोमा थांलाय बिफा आं लाजियोलै आयै नोंसोर खाथियाव थाबाय थानाङा दे थाया दे फिसा दे मोजाङैल' नायजा दानो बिसोरो थाफ्लिफोरखौ फैलानानै ब्रे थुना होलाबायगोन हायोबा बिजिखौ थुनो होथारना दे आयै मुलि गरसेफोरजोंनो हामगोन बे दे जागोन दे आबासना बेमारिया बेनो ना औ डक्टर फै उदै सादों ना मा होनदों औ डक्टर माबा अरदाव साखांदोनो ए दे नायजागोन दे आयै नोंसोर थांदो आं लाजियो मानो जेबो नङा दे लाजिलायनांगौ थाजागोन बेलाय थौ बेफा लाजिनो बे खम जारला बोरै नायनि मानसिया बेसे गुदुं जादों एसे गुदुङानो नों दांनाय लोगो लोगोनो एसे सागानाय मोनबायलै डक्टर दे होनब्लाबो गंसे बिजि लानांगोन आं लानाल' दोनगोन दे थुजानांगोन थुजायाबालाय बोरै जानो आं बिजि थुजाया बै हाजमला बादिखौनो हर हाजमला बादिया बेखौनो जाना होगोन आं ओंखाम जाखांना जाया दे आं सानाय बायदि थुवाना नागालै आं थुजाया आसलथे आंना उदै सानाया हामारबायथ' बै माइनाव ना थिखा होनो बै इन्जुराव बासथाबग्रायालै बेखौसो सोना हरफ्लांदोंमोन आङो खुगा सिङाव बेनो थांना बिबुफोरखौ अरहैदों खोमा दा थैबाय खोमा बेखायनोथ' सागाबाय जाम्बा बे टिका माइनावखौलाय मानो सोना हरनांगौ माबालै गोमोथिं मोनजाफ्लांदोंमोन आङो दा बे गोमोथिखौ टिका माइनावा अरखांना लाबोदों सानना सोहरदोंमोन आङो जाम्बा जिबौखौनो मासे सोना हरनो हायामोन बेनोथ'लै आं आरो अरखांना लाबोगोन साना ब्र सोनानै लाहरफ्लांबाय जाम्बानि फाव आरो दुब्रि हाग्रा बिराद खिदोंमोनलै आंनाव डक्टर सनस्रांना होनो हागोन ना थोद असेबो गथ' आरो र' डक्टर ओइ हेन्डसाम जानायनि मुलि दंना गैयाब्रा हेन्डसाम जानायनि मुलि नांगौलै आंनो ओइ मानसिफ्रा आंनि मेगनखौ माबा साम' लादायनि मेगन होननानै मेगन लादाय होननानै मुगैसो गारोलै नायनो बासियो
हेन्डसाम जानायनिथ' मुलि गैया प्लास्टिक सार्जारि खालामनांगोन आरो मा प्लास्टिक सार्जारिलै बेलाय बेसेबांसो लागोन 2-3 लाखसो थांनो हानाय आयु एथ' दाम बे प्लास्टिकल'आनो दे आं हाथायाव बायना लांफागोन दे बाराना होबानो जाबाय थोद जाम्बा गथ' नों बेफोरखौ मिथिया दे बोरो बिजि थुनोसै र'लै थुनो हागोन दसे रायलायब्रा ओमफ्राय नोंहा मोजां मोननाय दंना गैया माइसे फाग्ला गथ' बेलाय मा सोङो मानो नांगौ नोंनो बेफोरखौलाय नङा माने गैयाबा ओरैनो गोदाव सोराव बकिबाय थानाङा बोरो आखाइ लाबो आखाइ थुनि आं आखाइयाव आयु एथ' गिदिर बिजि बेलाय मोसौ मैदेरफोरखौसो थुग्रा खोमा आरो आखाइयाव थुना दै आखाइयाव सासो गारगोन बे थाफ्लियावनो थु आरो थुनायनि सिगां थाफ्लिखौ एसे मालिस नाना होग्रोब्रा दे सायै बायदि थुगोन ना आङो साया दे जलथा आइदै दाबो जायाखैना लेवरा आइदै गयलालै गयला थुयोब्लाबो थुजाला जाला बेखौनो इमान गियो हामसिगोन दे टेनसन लानाङा दसे रेस्ट लाथ' हो खरसफोरालाय बेसेबांसो जाखो बेखौ आं नोंनि पेरेन्टसजोंसो रायलायगोन नै आयै डक्टरा आंनि किडनिखौ हाख'ना आइफन बायना लानो नागिरदों आंनि किडनिखौ हाख'ना फानना आइफन बायना लायनो हनै आइदै सालेखौ एसे उन्दैमोनबा फथायना लाथारगौमोनलां डक्टर फरायलायनाय जाबायना माला आंहासो गैया खिफुद उदाया लोमजाफ्लाना ओरैनो जारलायावसो खोलैना लादों रखरा आइदै ओरैनो बेबे बाबा साया सुवा बिजि थुजाबाय दाय अबसे थगायना स्कुलाव थांनो बारग'दों दिं चिकि चिकि दिं दिं चिकि चिकि दिं आइदै बाला बिजि थुनायाव अरदावदों